हाबाब गहालिनि गोबोरानो दाबोसिम गारजायाखै मा मावबाय थाखो सानसे फुंनिफ्राय लानानै दासिम फुंफोराव थाब थुब सिखारा मालायनि बिहामजोफोरा नाहैलाय 4टा जाब्लानो थुरसि लथा सिथला न' बां साफा जाजोबो आंनि बिहामजोआ बुंब्लाथ' दानो मबाइलाव खोन्थाहरनाया मा नायनो हुआनो हरनि ओंखामखौ 4टा बाजियावनो फोमोनना दोनसिगोन 6टा जाब्लानो ओंखाम जाहोसिगोन ओंखाम जाखांनायनि उननिफ्रायनो बिसनायाव हाबना थासिगोन हरनि 11टा 12टासिम अनलाइनाव थाबाय थासिगोन मबाइल थुबाय थासिगोन उन्दुनांगौ टाइमफोराव लाइन मारिबाय थासिगोन सोरजों मा खालामो मा थायो मा रायलायो मा हाय हेलौ अनलाइनाव थाबाय थासिगोन बिथिं फुङाव सिखारनो रोंला सिखारनाया बिथिं 7टा 8टा जासिगोन मालायफोरनि बिहामजोफोरा फुङावनो ओंखाम ओंख्रि सङै फ्रामै जाहोनानै बिखुनजोफोरखौ 7:30 8टायावनो हाजिरा थोनहरनो हालायलायो आंनि बिहामजोआ 8टायावसो सिखारो ओइ रायजोफोर आंनि बिहामजो बायदि सोर दङ नोंसोरनाव 7टा 8टायाव सिखारग्रा 10टा 11टा जालायलांबाय मोसौ गहालियाव दाबो गोबोरखियानो बुंफबनानै दङ दाउफ्रानो एरसाजोबलायबाय माला मावबावगोन बेफोरखौ रायजोफोर खोनादोंना आंनि बिहामजोनि आखलखौ आयै खोनासंनानै दङ सिरि दङ नाथाय मा बुंनाय जादों बियो नोंलाय आंखौसो रायदों ना गामिनि मानसिफोरनो खोनासंहोदों हो मा सानदों नोङो हाबाब गहालियाव गोबोर थायाबा मा थागोन फुंनिफ्रायनो माथो बिखौ संलाय बिखौ बानायनाय बिखौ सुलाय बिखौ माबानायावनो समानो थांखायो आरो फुंनि ब्रेकफास्टआवबोथ' नोंसोर मालाबा आलु बाथोन ना गोरान बाथोन बुट एवनाय आलु भाजिजों नोंसोर मालाबा जाफेरो नामा माथो फुङावब्लाबो दालिनो माबा लाब्रानो माबा भाजिनो माबा दाउदै आमलेनो मा संख्रि साबो थिखान नांलायलांगौ नोंसोरनो माथो फुंनि ब्रेकफास्टआव 2-3 आइटेम खालामना होनांगौ अबे मोनसेखौ मावख'नांगौ जाखो हारे गहालियाव गोबोरखिखौ आं गारहैख'नो हायाखै नों नुदोंब्ला नों गारहैनो हाया खोथाखौथ' फंसेबो जेबोखौनो बुंनो हाखाया माब्लाबाबो बिखुनजो जानानै मालाबा माबा मोनसे बुंनो हादों जानो आं नोंखौ बिखुनजो होननानै मालाबा नों बिहामजो होननानै मालाबा आंनि बुंनायाव सिरि थाफैदों नामा नोङो मालाबा बिखुनजो होननानै बिहामजोखौ अननाय रावजों रायलायदों नामा नोङो बिहामजो होननानै मालाबा नोङो गनायना लादों नामा बिहामजो फिसा होननानै नों मालाबा आंनि हाख'यै खामानिखौ मावफादों नामा बिखुनजो जानानै बिहामजोनि रोङै खामानिखौ मालाबा फोरोंदों नामा फोरोंनायावथ' गैया आंहा माबा मोनसे गोरोन्थि नुदोंब्ला आंखौथ' नों मालाबाबो आंनि सिगाङाव सुद्राया मालायफोरनि सिगां रायखुमानाय मालायफोरनि सिगां बुंनायल'सो दिनैसिमलाय नोंलाय आंखौ बिहामजो होननानै मा फोरोंदों जे फिसा नोंहा बे जायाखै बिदि दाखालाम बे मोजां नङा बे गोरोन्थि माला बुंफिनदों नोंलाय आंनि गोरोन्थिखौ माला आसि थुनानै दिन्थिफिनदों नोंलाय रायखुमानोल'सो हायो दाबोलाय नोंलाय सोरनोथो खोन्थादों ओइ गामिनि मानसिफोर आंनि बिहामजोआ बिदि होननानै जोंनो खोन्थाबावदों माथो आरो दे नों आंखौ बुंदों हरनि 11टा 12टासिम आं अनलाइनाव थायो नों नायब्लानो जाबाय दा हराव आंजों उन्दुफानानै नाय आं रावजोंबो थाया अनलाइनाव मिथिबाय थायोब्लाबो नोंनि फिसाला जोंसो नोंनि फिसाला बाबुलायासो आंखौहाय हराव उन्दुनोनो होआ सानफ्रोमबो हरनि 11टा 12टासिम फन रायलायनो नागिरो फन रायलायब्लानो नोंनि फिसालायानो बेसेबां बुथबो बेखौ मिथिगौ नोङो दा हराव आंजों उन्दुफा नोङो आंखौ नोङो एथ' मालायफोरजों अनलाइन थायो लाइन मारियो सानदोंना नों दा हराव आंजों उन्दुफानानै आंखौ सिआइडि खालाम होमब्ला मिथिगोन नोंनि नोम्फायानो बेबायदि फोरोंहरखादोंमोन नामा बिखुनजोआ माबा मोनसे बुंबा बुंफानो उल्था न'आवनो नोंनो गासैखौबो नोम्फायानो बोलो गोरा फोरानना हरखादोंना नोंखौ उनाव हाबा जाहैबा बिहा बिखुनजोजों नांलायफा बुलायफा होननानै नोम्फायानो नोंखौ साहस बारा खालामना हरखाबाय नामा आंखौ मा बुंनो गोसो दङ बुंब्लानो जाबाय गेजेराव बिमा बिफानि मुं दाला होननानै नोंखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय थायो नाथाय नों मानिया आयै मालाबा गिदिर समस्या जागोन जोंनि न'खराव बेखौलाय मिथिनानै लाखा खोथाखौथ' मालाबो जेनखाया आरो बे फिसाजोखौबोथ' ब्रां गावजों लोगोसे 7टा 8टासिम फुथु होफाखायो सोर हौवानि फिसा लानानै फैखो दा आंनि फिसालायासो खामायख्रुबनानै जाहोनांदों मालायनि फिसाफोरखौ दाबोसिमथ' आंनि फिसालानि फिसाखौनो होनो हाखाला मालायनि फिसाफ्रासो लुंदां लुंसिं जागासिनो दैजि हो आं माथो होनायखौ बारद'लायबायदां ना आदै गोमथा मामोन माबोरै दं दैजि बिराद गोबाव जाबाय नोंसानि न'आव फैयैया आरो नोंखौ खबर लायैया मोजाङैनो दङना गासैबो आदै गोमथा जेब्लायबोथ' मोजाङैनो थानो सानो जेब्लायबो गोजोनैनो थानो सानो
आरो न'खरखौ जेब्लायबो मोजांखौनो खालामनो सानो नाथाय न'खरखौ गोजोनाव लाखिनो गोबां सेस्था खालामब्लाबो आं माब्लाबाबो हाया आं जेसेबां मोजां खालामनो नागिरो मोनसेबो जाफुङा सैसोनानैब्लाबो बिखुनजोजों खमजाब्लाबो थादों फिसाजोखौ लानानै गोबां खोथा बुंजायो बिदिब्लाथ' जोबोद दुखुआवसो दङ नोंसोरो ना औ जोबोद दुखुआव दं मानोथो नोंलाय नोंनि आइ आफानो खोन्थानानै लायाखै नोंनि आइ आफानो खोन्थाब्ला नोंनि आइ आफामोना नोंनि फारसे माबा मोनसे सिन्था खालामगोन ना आदै गोमथा नोंसोरथ' आंनि आइ आफाजोंनो उन्दैनिफ्रायनो देरबोनाय लोगो मोनबोनाय आरो बिसोरनि संसार जाबोनाय गावसोरनिखौ माबायदि नों नुबोगासिनोखा आइ आफानोलाय आंनि दुखुखौ मा होननानै खोन्थानो गावसोरनि संसारानो लेथेर फेथेर माथो दिनै दं गाबोन गैया गाबोन बायहांसो माथो बेनोथ' जाबायलै दैजि नोंनि आफायाथ' गुबुन बायदिबो नङामोन साख्रिबो दङ आरो बिनि साननाय हनायाबो एथबां फिसा नङामोन नाथाय जि खालामबाय नोंनि आफाखौबो नोंनि आयानो खालामबाय आरो नोंनि आफानि साननाय हनाय गासै मान सनमान नोंनि आयानो जाजोबो नङा नोंनि आयानोथ' मानसियानो एसे बोरैबालै मा होनगोन नोंनि आया थिग मोनब्ला दिनै नोंबो थिग जानानै थागौमोन खोमा दा नोंनि आयाबो बेनो मा होननानै बुंबावनोथ' आरो आच्छा ओमफ्रायनो दैजि बाम्बुलायालाय मिथिना मिथिया नोंनि खोथा न'खरनि खोथा नांलाय खमलाय जाबाय थानायखौ आरो रानिखौलाय बाम्बुलायालाय माबायदि अनो बाम्बुलायाथ' रानिखौबो मालाबाबो दिनैसिम जेबो नासयनाय बा बिनि सोमोन्दै गाज्रि साननाय बेफोरबायदि जेबो बुङा आरो बियो आंखौ जोबोर अनोसो गेजेर ससेयावथ' बारु बिमानि खोथा लानानै एसे गाज्रि जानो हमदोंमोन नाथाय आं बिखौ इसोरनियाव आरज गाबबाय थानायजों आरो आंनि नाजानायजों बाम्बुलाया दा आंनि फारसे जोबोर मोजाङानो दङ नाथाय आइ बिखुनजोआनो जेथु न'खरखौ असान्ति खालामो होनब्ला आइ बिखुनजोआनो रानिखौ लानानैनो जेब्लायबो आंखौ खोथा खोनासंहोयो नाथाय बे उन्दै गथ'खौ आं मा खालामनो आंनिफ्रायलाय आं बिमा जानानै गावनि फिसाखौ माबोरै गोजान खालामनो आरो सोरनो हरनो माबोरै हरनो सिख्ला गिदिर जानायमोनब्लाथ' मोजां सेंग्रा नायनानै हाबाबो हरनो हागौमोन नाथाय बेथ' हाबा जानायनि समबो जायाखै दैजि बेनिखायनोथ' आं फैनाय जादों नोंनि न'आव मालायफोरनिफ्राय खोनादों जे नोंनि फिसाजो रानिखौ नोंनि बिखुनजोआ गोबां नासयो आरो अना सैया बेफोरबायदि खोनादों बेनिखायनो आङो जोंहानि न'आवनो लांनो होननानै सानदों आरोना माने जोंहा आयाबो जोबोर गिदिर बेमार जानानै दङ आरो आफायाबो एक्सिडेन्ट जानानै आथिं बायनानै दङ आरो बेराफारसे नोंनि मारि दावखायाबो आंजों नांलायनानै न'आव खारना थाहैनाय दान मोननै जालांबाय लायनो थांदोंमोन बेबो फैया दा मावग्रा मानसिबो गैया न'आवबो खालि जानानै दङ बेनिखायनो नों जुदि रानिखौ हरगोन होननानै बुङोब्ला ओरैनो सिथला थुरसि एसे एनै मावफानो लाना थांगौमोन आङो ओरैनो नङा आरोना आं फैसा होगोन आरो बेनो दान मोनसेयाव 5-6 रोजा बेफोरबायदि होगोन आरोना आदै गोमथा थाखा फैसायाथ' देरसिन नङा आंनि फिसाजोखौ नोंसिनाव लाङोब्लाबो आंनि फिसाजोआ जोबोर सान्थियावसो थाहैगोन फैसाया देरसिन नङा नाथाय र' बाम्बुलाया गावनि फिसा बायदि अनो आरो बेखौ जोबोर खबर लायो आं बिनियाव खनसे सोंनि बियो मा बुङो बियो गावनियाव सोंग्रोआलासे डाइरेक्ट हरब्लाबो आंखौ रायगोन बियो आं सोंग्रोनि दे ओमफ्राय आं नोंनो खबर हरगोन जागोन दे सोर मानसिमोन बेलाय आंखौ फैनाय नुनाय लोगो लोगो थांफिननाया सोर हौवामोन बेलाय मानो फैदोंमोन बेलाय गोमथासो आदै गोमथा मानो फैदोंमोन बेलाय ओरैनो फैदों खामानि दामानि गैयाब्लालाय बे हौवा मानसिया ओरैनो फैयो नामा हौवा मानसि गैयि न'खराव ओरैनो फैयो नामा मानो फैदोंमोन ओमफ्राय नोंलाय आरो बे मैखौलाय लानानै मा खालामनो नागिरदों बे मैखौनो नोंहा सना बायदि रुफा बायदि फिसा बायदि बजबना लाबाय थाबाय दे बे मैखौ लायनानै बै नारिखल दंफाङाव दोननानै बहल हाननो नागिरदोंमोन आङो बहला गासै नारिखल दंफांथिंसो मानखोलांजोब्बाय थालिर दंफांथिंसो मानखोलांजोबनानै थायगासिनो बेनिखायनो बे मैयाव गाखोनानै बहल हाननो सानदोंमोन आं नाथाय नोंनो खर'खौ गाज्रि खालामबाय आंनि फुङाय बेनिखायनो आङो लायलाबो बुंमारलाय बुंमार बै गोमथाया मानो फैमारदोंमोन आरो ओरैनो फैदोंब्लाबोथ' जिरायगौमोन आरो आंखौ नुनानै आंजोंबो रायलायगौमोन आंखौ नुनाय लोगो लोगो थांफिनदोंसो मानो थाखाय फैदोंमोन बुं आरो बुं
बुंथारनांगौब्लालाय बुंनोसै नोंदि आंनि फिसाजोखौ गोबां नासयोना बेखौ गामिनि गासैबो मानसिफोरा मिथियोनो बेनिखायनो नोंनि अयथासारखौ नुनानै गथ'खौ अनखांनाय मोननानै गोमथाया गावसोरनि न'आव लांनो फैदोंमोन नाथाय आं मानो हरनो आंनि फिसाखौ आं मानो हरनो आं हरा होननानै बुंहरबाय मानो थोनहराखै थोनहर न'आव थानानै जेबो खामानि गैया जागारनायल' थोनहर मोनथिखागौ आं बेनो खोन्थाब्ला बियो थोनहरनोनो होखागोन आरोथ' बियो बे खोथाखौनो बुंबाय थासिगोन थोनहरगौबानि बुङा सानदोंमोन सोंथाबबाय थाबाय आरो बे खोथाखौनो फिसालानो एरना हरलायनोबो हागौ खोन्थाफ्लांबाय आं बे बुरैनो अब्लाबो बाबा गोमथाया बिहामजोखौ लायनो थांनायाब्ला बिहामजोआबा फैफादोंना फैफायाखै थांदों बिहामजोआबो फनखौनो खनसेबो हराखै मानो बिदि जाखो बे बिहामजोआ न'खौनो गोसोखाङाखै खोमा दाबा हुवाया लायनो थांनायावबा फैदोंना फैयाखै फैबाथ' मोजां जाबायमोन आइदै मा हरखाब बेमार गोलैखो आंहाबो मा हरखाब बेमार हमखो न'खराव सुनि जाबाथाय फारसेनिफ्राय जाफाजोबो बेनोथ' जाबाय बिमा आंहाबो आथिं बायबाय नोंबो लोमजाबाय बेमार जाबाय जाबा गासैबो जाजोबनांगौना डक्टरा सिलेनखौनो 7टा लिरनानै होखादों जेन थेन गंनैल' थांदों आरो दंबावसो खनबा गाहाम बालायलांबाय आं सिलेन लानो बाबा गोमथायाबो थाब फैबानो जायोमोन न'आव बिमा गोमथाया हरै फैबाय फैबाय बोरो बाबा गोमथा बोरोथो बिहामजोआलाय बिहामजोआ फैफायासै नामा गैया आयै नोंनि बिहामजोआ फैफायासै मालाय न'आव थांनानै जा बाहादुरि जानानै दंहैयो फैफायाखै मालाय माथो खालामनो फैयैखौथ' हमथाबनाथ' लाबोफानो हायाना बुंनांगौमोन नोङो जोंनि खोथाखौ नोम्फानि आंनि खोथाखौबो बुंनांगौमोन फैगौमोन दे आंखौबो लोमजादों होननानै बुंब्ला बिहावखौबो आथिं बायदों होननानै बुंबा फैफागौमोन दे मालाय बायदिबो नंद्रायाथ' बिहामजोआ बुंदोंमोनलै आयै बुंनायालाय मालाय फैयैखौलाय मा खालामनो आरो गावनाबो बिदैया माबा पुलिसफोरजों बुजासोदोंनो बिनिखायसो फैदेराखैसो ना मासो आंबो बांद्राय जुर खालामासै न'खरावबो प्रब्लेम जादोंनो गावसोराबो बेनिखायनो फैया होननायखाय दलद फैफिनबाय आं थेवबो खामानि मावग्रा मानसि नागिरदों दे आं गाबोन समफोरनो खामानि मावग्रा सफैनो हागौ दे जिंगा दासि बे साननैसोखौ आंनो मावनोसै आरो खामानि